दिनै रुंसारि गपाल स्वर्गियारि जायखौ सारा आसामनि आरो आसामनि बायजोनि बर'फोरा बेखौ सिनाय मोनोमोन। बिथाङा सासे हारिमु अनसायगिरिमोन। बिथाङा सासे आरिमुनि आखा-फाखा रोंगौसामोन। बिथाङा सासे लंथाइगिरामोन, फट'ग्राफार, भिडिअ'ग्राफार, सावगारि एरखांग्रा, खाम दामनो गोरों, सिफुं दामनो गोरों, सेरजा दामनो गोरों, मेथाइ खनगिरि, मेथाइ लिरनो रोंग्रामोन आरो गुबुन गुबुन हारिमुनि बिथिङाव बेयो रोंखा राखामोन। आरो बिथांनि बर' हारियाव आरिमुनि बेलायाव बिहोमा होनाया गोबां जोबनो गैया। दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि बिथाङा उन्दै समावनो खम बैसोआवनो रुंसारि जालांबाय। बिथाङा थांना थाबावनायमोनब्ला जों बिथांनिफ्राय हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा मोननो हाबावगौमोन। दा बेनिखायनो दिनैनि सानाव बिथांखौ जोङो दुखु फोरमायो बिथांनि रुंसारि जालांनायाव। आरो बिथांनि बिहोमाखौ नोजोर बोनानैनो दिनै रौता ओनसोलनि गासैबो रायजोफोरा ज' जानानै रायजोआरि महरै बिथांनि सारादुखौ खुंनाय जादों। सारादु खुंनायनि गेजेरजों बिथाङा बर' हारिमुआव बिहोमा होनायखौ नोजोर बोनानै बिथांनो मोनसे बिमुं होनाय जादों आरिमु जोहोलाव होननानै। आरो बे आरिमु जोहोलाव बिमुंखौ जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' सावथुन महरगिरि आफाद बिथां मोननै आफादा गनायथि होनायनि गेजेरजों दिनैनि बिथांनि सारादु खुंनायनि गेजेरजों फोसावनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसेनो बिथांनि जे बिहोमा होलांनाय बेखौ नोजोर बोनानै बिथांनि जे बिमुं होनाय आरिमु जोहोलाव बेखौ जाहाथे जोङो अराय गोसोखांबाय थानो हागोन। बिथांनि जे बिमुंनि गेजेरजोंनो जोङो जाहाथे जोंनि इयुन जोलैया बिथाङा होलांनाय बिहोमाखौ जोङो मोनलांबाय थानो हागोन। आरो मोनसे थुलुंगाखां महरै बिथांनि हाबा मावनायखौ जोंनि लाइमोनफोरा उनसंबाय थागोन बेखौ आसा खालामबाय। दिनैनि सारादु खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों जोंहा फुंबिलिनि हाबाफारि बायदियै जोंहा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' सावथुन महरगिरि आफादा फिरफिला बिरहोयो। बेनि उनावनो जोङो गपाल स्वर्गियारिनि जे गोसोखां खाम्फा बेखौ बेखेवनानै होयो। बिथांनिनो गुरु आर्टिस्ट भिलेजनि गोरायुं मानगोनां रबिराम ब्रह्म बिथाङा। बेनि उनावनो जोंहा जागायजेनो जोंनि गौमा आर'जनि हाबाफारि। सारादुजों लोब्बा लाखिनानै जोंनि बाथौ धोरोम आरो ब्रह्म धोरोम बे मोननै धोरोम आफादा दिनै गौमा आर'ज खालामनायनि गेजेरजों रुंसारिनि गोजोन जिउमानि थाखाय आर'ज खालामनाय जायो। बेनि उनावनो जोंहा रुंसारिनि मुंथियै मोनसे गेवलां सावरायनाय हाबाफारि बे गेवलां सावराय जुथुमनाय जायो। बे जुथुमनायखौ बेखेवनानै होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा। बिथांनि उनावनो जोंहा रुंसारि जे गपाल स्वर्गियारि बिथांनि मुंथियै गोसोखांथियै जे बिथांनि मावनाय हाबा हुखाफोरखौ बेरखांहोनो मिथिनो थाखाय बिसम्बि गांसे सुजुनाय जादोंमोन। आरो बे सुजुजानाय बिसम्बि आरिमु जोहोलाव गपाल स्वर्गियारि बे बिसम्बिखौ बेखेवनानै होयो जोंनि बिटिआरनि मानगोनां मावफुं सोद्रोमा डक्टर निलत स्वर्गियारि बिथाङा। लोगोसेनो जोंनि सावराय जथुमाव बाहागो लायो दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि बिजय नेलसन दैमारि आरो गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लाबावनो हायो जोंहा मिरु बर' सावथुन महरगिरि आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि जे रुंसारि गपाल स्वर्गियारिनि जे सारादु खुंनाय हाबाफारि बे सावरायनाय जथुमाव बिथाङा मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों रुंसारि बिथाङा समाजाव होलांनाय बिहोमाखौ गुवारै फोरमायथिनानै होयो रायजो राजाफोरनि गेजेराव। बिथांमोननिसिमबो जोङो बानजाय आफादनि जानानै साबायखर थाबाय आरो लोगोसे न'खरनि जानानैबो बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय। बे समाव आङो गासै
सारादुनि हाबाफारियाव जाय बिथांमोना जोंखौ खुंनायाव हेफाजाब होबोबाय देहायै मोदोमै रांखावरि महरै बा बायदि रोखोमनि बिथिंजों हेफाजाब होबाय बिथांमोनखौ जोङो बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासियो। लोगोसेनो नैबे ओनसोलनि नैबे गामिनि रायजो राजाफ्रा जिखिनि खामानि मावनानै जे सारादु खुंनायखौ जाफुंसार होनो हाबाय बिनि थाखाय आं बिथां रायजो राजाफोरनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बा साबायखर जासिनाय जाबाय।